हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आं गोदान भिडिअ आरोबाव फिन खनसे बरायबावनाय थाबाय दिनै आगै नबजितखौ जोंनि क'क्राझाराव बरायदों आं जोबोद थांनो गोसोमोन खिन्थु आं खबर गैया ओइदिनखालि आं बेस्थ'मोन नालाय न'आव आंनि बोराया थांदोंमोन आरोना बोराया खेबनानै लाबोबाय भिडिअखौ ओंखायनो आं सानबाय मा आं हगारनोसै जेनेबा जिखुनुथ' आं बोरायनि भिडिअ नुनाय बायदि मोनबाय नालाय आरो मानसिफोरनियावबो मेरला नुदों थेवबो ओंखायनो आं आंनि चेनेलावबो हगारनोसै साननानै थाथों जेनेबा नेरसोन थाथोंसै होननानै आगै नबजितनि माबाखौ होनाय जाबाय आं भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांदो लोगोफोर सोरबाफोर आंनि लोगोफ्राथ' बयबो नुजोबखाबाय बे आंनि साबस्क्राइबारफ्रा थेवबो नायदो आंनियावबो लोगोफोर Bye bye, bye bye. Đây rồi. Thằng bay đi. Đây crowd. Bye bye. Bye bye. Đây, bye bye.